Dari pihak itu tahu, sekarang harus kena. Media takurono jotona hambai जों IPFT IWFT इयट IPFT आर्टिसा मिलुइनाय दिल्लीनि जन्तर मन्तर सेपारेट स्टेट एबा खेबा त्रिपुरालेण्ड एबा खेबा आलादा राज्य बा पूर्णांग राज्य दाबि दिवस नपालायना फायै थांनाय 18 तारिख निसिमि जों ट्रेन बाइक लायबै आगलि निसिमि लामरवै दिनै 21 तारिख फुं 4टा तामानि जराव जों ओल्ड दिल्ली मैयाखेबा गोजान दिल्लीआव जों फाय सफैजाक जत जोंनि दिल्ली दरना फैनाय रक जत काहाम करंखेनो सफैबायखा के उफानो देरा गद्र करै दिनै 21 तारिख खाना 22 तारिख सालसा जों रेस्ट नानाय 23 तारिखआव दिल्लीनि जन्तर मन्तराव जों धरना खायनाय इन्डिया हास्टेनि बख्रक नरेंद्र मोदी बनिथानियाव जों मेमोरेन्डाम होनाय दैबो जोंनि अमित शाह होम मिनिस्टार बनिथानियाव जों मेमोरेन्डाम होनाय 23 तारिखआव आबनि बागै दिनै जे त्रिपुरा हास्टेआव थांनाय रक बरनबा खबरखौ 23 तारिख जोंनि 6 शेड्यूल मामानि साल अ सालनो जे जोंनि त्रिपुरा हास्टेआव थांनाय रक नरक बाहायनो जानिजा डिभिसन एबा खेबा जानिजा नावग एबा खेबा जानिजा कामिव अ 23 आगस्ट पालायबायखे बेलायनो हामनाय तै पालायबाय जे होनै खबक जाव हामबाय जतन